नैबे लामायाव गारिखौ लासै सलाय आरो फैनोबाबो लासै सलाय थांनोबाबो लासै सलाय बेयाव बिराद एक्सिडेन्ट जायो मोनसे गारि आरो मोनसे बाइक बेयाव एक्सिडेन्ट जायो सलायनोब्लाबो मोजां सलायनांगौ हाजार हदाय एक्सिडेन्ट जायो बेयाव बेनिखायनो बेयाव गारि सलायनोबाबो टारिं सलायनोबाबो मोजां सलायनांगौ नङाबा आधा आधा जायो बिथांमोना आंखौ खाबाय बे गावनो कि गाव रास्ताটো नैबे गामिया जाबाय हांग्रा गाउन नैबे हांग्रा गाउनाव लासैखौ गारि सलायनोबाबो लासै सलाय बाइक सलायनोबा लासै सलाय नङाब्ला एक्सिडेन्ट जागोन बे हांग्रा गाउनाव हदाय एक्सिडेन्ट जायो स्टाफ गैया औ बा माब्लाबाबो दानो एक्सिडेन्ट जायो आरो माब्लाबाबो एक्सिडेन्ट दानो जायो दानो एक्सिडेन्ट बेनिखायसो बे हांग्रा गाउनाव बे गामिया बे जायगाया हांग्रा गाउन बे जायगायाव लासै सलायनांगौ बाइक सलायनोबाबो लासै सलाय स्कुटि सलायनोबाबो लासै सलाय बलेर' एल्ट' सुम' गारि बेफोरबायदिखौ लासै सलायनांगौ नै सोरबाया बैथिं थांनानै भैरबकुन्द' थांनानै पार्टि थांनानै जौ लोंना फैयो बेनिखायसो बिथिं बेयावनो एक्सिडेन्ट जायो आरो बे जायगायाव सोरबाया बैथिं थांना फैयो सोरबा हं खारहोयो सोरबा वां खारहोयो बेनिखायनो बेबायदि जायगाया दुखु बिराद खस्थ' बेनिखायनो बे जायगायाव गारि सलायनायखौ लासै सलायनांगौ बेबायदिखौ जानला मानला सलायनाङा बहुद एक्सिडेन्ट जायो बे जायगायाव नै बेबो आधा गोसा सलायो बेनिखायनो बेबायदि जानला मानला गोसा सलायनाङा बाइक दंबाबो लासै सलाय स्कुटिबाबो लासै सलाय सेंग्रा सिख्लाफोर मोजां बाइक सलायनोबा सलाय बे हांग्रा गाउन बे जायगाया बाइकखौ मोजां सलायनांगौ सेंग्रा सिख्लाफोर आं बुंनायखौ मानिदो आरो बुजिदो एसेब्लाबो बुजिदो ओंखायनो बेयाव हदाय एक्सिडेन्ट जायो आरो दे बाय बेनिखायसो बेफोर जायगायाव बाइकफोरखौ मोजां सलाय लासै सलायनांगौ बेयाव एक्सिडेन्ट जायोना भिडिअ बनायदो रे सेंग्रा सिख्लाफोर बुजिदो दे नोंसोरबो आं एसेब्लाबो बुंबाय आं जाबाय मोजां मानसिफोरखौ आङो अनो बर' हारि रायजोफोरखौबो आं अनो सोरबा बर' हारि नङाबाबो सोरबा हारसाबाबो सोरबा बर'बाबो सोरबा नेपालिबाबो गासैखौबो अनो दे